जोङो इउपिपिएल हान्जानिफ्राय बा जोंनि बिटिआर सरकार इउपिपिएल बिजेपि आरो जिएसपि बेनो जानानै सोलिबाय थानाय जे जोंनि बानानि जे जेंना जे दिनैहाय मोनसे अलखद फैदों बानानि बेनि सायावहाय बुंनो लादों। जोङो सिगांनिफ्रायनो जोबोद प्रिपेरेसन लादोंमोन। थांनाय एप्रिल मासनिफ्रायनो जोबोद प्रिपेरेसन दंखायोमोन। जोबोद गोख्रैयै आरो गिदिरै बे बाना जानायाव दिनैसिम जोंनि सरकारि हिसाब मथे गासै 2,17,820 सुबुंफ्रा बेजों एफेक्टेड जानानै दङ। गासै 18टा सार्कोल रेभिनिउ सार्कोल 18टा रेभिनिउ सार्कोला एफेक्ट जादों। लोगोसे 514 गामिफ्रा एफेक्ट जानानै दं मैया बेलासिसिमनि रिपर्ट मथे। आरो दासिम रिलिफ केम्पआव गासै 29,331 सुबुङा थानानै दङ। एसे बारायनो हागौ, एसे खमायनो हागौ, मानो होनबा दै राननायजों माखासे थांफिनबाय आरो दै बारायनायजों माखासे रिलिफ केम्पआव फैगासिनो दं। दा जेखि जाया आङो दिनै बुंनो लुबैदों, जोङो मानगोनां श्री प्रमद बर'नि दैदेननायावहाय एप्रिल दाननिफ्रायनो जानो हागौ बानानि थाग थियारि जानायनि थाखाय इसिबां गिदिर बाना जानायनि सत्तेव जासेयावबो दिनैसिम बेबायदि गाज्रि बा दुखुनि खौरां जेरैनिफ्रायबो फैयाखै। नंगौ, सुबुंफ्रा दिनै गामिया लोमदों, न'आ लोमदों, आबादा लोमदों, मोसौ मोसाजों लोगोसे मानसिजों लोगोसे मोसौ मोसा दाउ अमा गासिबो खस्थ' मोनदों। थेवब्लाबो जोंनि इउपिपिएलनि साफ्रोमबो मावथि लोगो बिथांमोना लोगोसेयै जोंनि सरकारनि MCLA, EM, MLAफोर, मन्त्रि आरो जोंनि मानगोनां बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथाङा गावनो जोंनि बानानि जेंनाखौ नायगिदिंबाय थादों आरो बे जेंनाखौ बोरै सुस्रांनो हायो बेनि सायाव राहा लाबाय थादों। जोङो रिलिफ हिसाबै दालियानो जा, माइरंआनो जा, थाव, संख्रि जेब्लानो नांगौ जायो बेखौहाय मोनफ्रोमबो रिलिफ केम्पआव मोनफ्रोमबो बाना बुग्लेम जानाय गामिफ्राव सौहैहोनो जों हादों। दिनैसिम गासैबो जानाय लोंनायजों लोगोसे दै लोंनाय, लोगोसे जोंनि जेसेबां देहायारि बिथिंनिफ्राय हेल्थ रिलेटेड निड्स दङ बेफोरखौबो सौहैहोनो हादों। गतिके जेरैनिफ्रायबो जेबो जेंना जों खोनायाखै। आरो सोरबा जुदि जेंनाफोर जुदि खोनादोंबा जोङो मोनसे हेल्पलाइन, बेयो बिटिआर गभर्नमेन्टनिफ्राय मोनसे हेल्पलाइन जोङो फोसावखादों। बे हेल्पलाइनाव बुब्लानो जिखुनु हेफाजाब मोननो हायो। बे हेल्पलाइननि नाम्बारा जाहैबाय 600063215 600, खनसे बुंफिनदों 600036315। दा बे नाम्बाराव जुदि डायेल खालामबानो जिखुनु हेफाजाबखौ मोननो हायो। बे आदारनि हेफाजाबानो जा, लोंनाय दैनि हेफाजाबानो जा, मुलिनि हेफाजाबानो जा, बा सोरबाफोर जुदि दैबानाजों थाबथानानै दङबा बेखौ रेस्किउ खालामनायनि हेफाजाबानो जा, गोबां रोखोमनि हेफाजाब बे नाम्बारावनो मोननो हायो। दा आं बुंनो लुबैदों, थांनाय सानथाम सानब्रै गोबां अखा हानायनि थाखाय, गोबां एप्रिल दाननिफ्रायनो अखा हाबोदों, खिन्थु थांनाय सानथाम सानब्रैयाव गोबां बांसिनै हानायखाय, भुटान हाजोआवबो अखा हानायखाय जोंनि बिटिआर ओनसोलनि दैमा दैसाफ्रा देरजोबनानै जोंनि गामिफ्राव न'फ्राव जे हाबफैदों, बे समाव जोंनि इउपिपिएलनि मानगोनां MCLAफोर, EMफोर, MLAफोर, मन्थ्रिफोर बयबो जोंनि बानाजों बुग्लेम जानाय सुबुंफोरजों गसंफाहैदों। बिथांमोननो रिलिफ होनो नाजादों। जेसेबां हायो बिथांमोना हेफाजाब होदों। बेनि थाखाय जोङो इउपिपिएल हान्जानिफ्राय बिथांमोननिसिम गोसो गोरबोनि साबायखर बावहरबाय आरो गोजोननाय साबायखर बावहरनाय थाबाय। बिथांमोना नैबे दुर्जगनि समाव, नैबे डिजास्टारनि टाइमाव बिथांमोना जोंजों जे क'पारेसन होदों, जोंजों हेफाजाब होनानै बे बानानि जेंनानिफ्राय बारग'नो थाखाय जे नाजादों, बिनि थाखाय बिथांमोननिसिमबो जोंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर थाबाय। आरो इयुनाव माबाफोर जेंना जुदि रायजोफ्रा मोगा मोगि जादोंब्ला बे मख'जानाय जे जोंनि हेल्पलाइन दङ, बे हेल्पलाइनाव फन हरनानै जोंनो खिन्थाहरोब्ला जों बिथांमोननिसिम लोगो लोगोयैनो सौहैगोन। बेखिनि रादायखौ होनानै फोजोबनाय जाबाय। सार, जिहेथु जोङो नुनो मोन्दों दैबानाजों गोबां हा गिसिखानायजों लोगोसे लामाफोरा बायलांजोब्बाय, बिनि बेलायाव नोंथांमोना माबायदि राहा लागोन? दा बानाया सोलिगासिनो दङ। बाना जोबग्रोमोना जोंनि PWD डिपार्टमेन्टनिफ्राय बा जाय रिलेभेन्ट डिपार्टमेन्ट दं, जाय डिपार्टमेन्टआ बेफोर हाबाफोरखौ मावो, बिथांमोनखौ एसेसमेन्ट मोनसे खालामहोनाय जागोन। जोंनि सार्कोल अफिसारफ्रा फिल्डआवनो दंजोबो, बिथांमोनखौ मोनसे एसेसमेन्ट खालामहोनाय जागोन, कुइक मोनसे एसेसमेन्ट।
बेनिफ्राय जोङो जोंनि बिटिआर गभर्नमेन्टनि जेसेबां जोंहा केपासिटि दं बेजोंहायनो इमिडियेटलि मावग्रोनानै जों आसाम सरकारजों रायज्लायनानै भारत सरकारजों रायज्लायनानै जोंनि बे खहा जानाय जोंनि जे दाथायनि जे खहा जाबाय इनफ्रास्ट्राक्चारनि जे मोनसे डेमेज जाबाय इनफ्रास्ट्राक्चार डेमेजजों लोगोसे लाइफ आरो लाइभलिहुडनि जे डेमेज जादों बेफोर जिनिसखौहाय सुफुंफिननो थाखाय फिन बेफोरखौ दाफामफिननो थाखाय जों बिथांमोनजों सावरायनानै गोख्रैयैनो बेखौ जों मावनो हाबाफारि लागोन।